आंनि लोगोफोर डान्सार इउटुब चेनेलाव बयखौबो खेनसे फिन बरायहरनाय थाबाय आरो लोगोफोर फार्स्ट टाइम ना आंना इउटुब चेनेला एसे लाजिनाय मोनलायलाङो आरो नङाब्ला नोंसोर साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर एसे बोरैबा लाजिनायबो गिनायबो मोनदों आरो आंना एसे भुल जायोबा नोंसोर निमाहा होबानो जाबाय आरो अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर फार्स्ट टाइम ना लोगोफोर लाजिनायनिफ्राय आंनि फुनानि बे फार्टिटार कम्पानियाव मावो आङो नै माबायदि बाथामफ्रा मासे गिदिर गिदिर बाथामफ्रा नै जोबजोब्बाय आरो गाबोनहाय दंफां गारि हाबगोन आरो ट्रेलार मोनसे बाथाम गारि फैगोन आरो नै दंफांफ्रा नै बाथामा नै एसे गिदिर गिदिर बेसे गोलाव गोलाव नै बाथामफ्रा नै एसे गोलाव गोलाव मेसिनानो बेबो मेसिन आरो दंफांखौ हाखावो बेजोंहाय खाथेनानै दोनदों बाथामखौ हास'यो आरो नै नेटजोंबो हास'यो आरो माबाजों रेन्दा होयो आरो कुथु खाथाखौ स्लिम साफा खालामो नेटजोंबो रेन्दा होयो आरो साफा स्लिम खालामो नेटजोंबो हाखावो आरो खावनै खावनै हाखावो दंफांखौ स्लिम हाखावो आरो बिदि हाखावो नै बिदि रेन्दा होयोबा माबायदि जायो नै रेन्दा होबाय बेखौ बे गासिबो मोनसे कम्पानियाव थांगोन आरो सिल बुनानैहाय नै बिदि सिल बुयो आरो नै लोगोफोर नै बेखौ सिल बुजोब्बाय नै बे माबा मोनसे दस्रा गोदान कम्पानियाव थांगोन नै बेबो सिल बुबाय नै बे दस्रा कम्पानियाव थांगोन आरो बे आगजुफ्रा नै माबा आगजु नङा आरो बे बायदिसिना गसेग्रा दै थिंखि बायदिसिना गसेग्रा आरो नै हाखावबाय नै हाखावनाय बेबो हाखावनानै बानायनाय आगजुफ्रा नै बाथामफ्रा नै एसे गिदिर गिदिर बेसे बुरजा आरो बिदिनो जों फार्टिटार कम्पानिया बाव मावफैयो आरो आं दाखालिसो गोदान मावदों बाक्सुफ्राव नै एसे गिदिर फार्स्ट टाइम ना एसे लाजिनो ओंखारलाङो बोरैबा मोनलायलाङो आरो लोगोफोर अननानै नायनानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय नै बाक्सुफ्रा प्लाइबर्डनि बियो नै ओमफ्राय बेसे गिदिर गिदिर फैयो नै बाक्सुफ्रा नै बेसे गिदिर गिदिर फैयो नै आरो बै कन्टेनारावहाय माबा दोनो आरो कार्टुन दोनो आगोल सापाति दोनोमोन दा सापातिखौ बन्द' खालामनानै कार्टुन दोनो आरो कार्टुन मोननै आरो नै आं माबाजों देखायगासिनो सिगांजों एसे नै बाथामफ्रा माबायदि दोनो जेरै मिलाव बेबायदि नै नायदो नै सिगांजों फार्टिटार कम्पानि लोगोफोर बियो फार्टिटार एसे ओरै गिदिंनानै देखायबावनोसै आरो आङो फार्स्ट टाइम ना एसे लाजिनो ओंखारलाङो बोरैबा मोनलायलाङो बानायफेराखैना एबारसो फार्स्ट टाइम लोगोफोर गाज्रि एसे गोरोन्थि जादोंब्ला जेनेबा भुल जादोंबा निमाहा होबानो जाबाय नै माबायदि फैयो नै बाथामफ्रा नै नायदो नै माबायदि नै बाथामफ्रा समबाराव गारि गिदिर हाबगोन ट्रेलार हाबगोन आरो बाथाम नै बाथामफ्रा दाबो गिलु बालु बेथ' बेसे गिदिर नै बेफोर बेसे गिदिर गिदिर बेखौ बाननानै बरनजोबनांगौ आरो नै मालाबाबो नै बिदिखौहाय दा हास'नानै रेन्दा होगोन माबागोन एसे खालामगोन आरो लोगोफोर कन्टेनारा बेहाय होनदोंमोन आङो सापाति दोनो आगोलहाय दा कार्टुननिसो आरो बाक्सुखौ खेनसे देखायबावनोसै आङो बाक्सुआ नै बेसे गिदिर गिदिर बानायो नै बाक्सुआ बेखौ जरायनांगौसो आरो जरायाखै गोगोम गिदिर गिदिर फैयो फिसा फैयो नै बाक्सुजोब गासिबो आरो लोगोफोर फार्स्ट टाइम एसे लाजिनोबो ओंखारलायलांदों बोरैबाबो मोनलायलांदों नै दिनै खामानिया बन्द' जोंना दिनै सुटि आरो नै आराम मोनाबो जों मेचिनजों हाखावबा माबायदि जायो नै मेचिनजों हाखावबा नै बिदि जायो समान स्लिम आरो जायो आरो नै
समान स्लिम साफा एकदम फुरा बियो बाथोनखौ गासिबो आरो नै माबायदि गेन्दा बायदिसिना होबा साफा जायो एकदम बेफोरखौ माबायदि दासनि बानायो नै बेफोर एसे दस्रा कम्पानियाव थांजोबगोन आरो दस्रा कम्पानियाव थांजोबगोन आरो आं मोनसे माबा खिथानि बिदिखौ बोरै मा खालामनानै थाङो बेखौनो लोगोफोर रेन्डा होजोबनानै फैयो मोनथाम सिस्टेम दं मोनसे फैबाय थायो नोङो साराय थिनै रेन्डा होजोब्बाय आरो बेखौ नै बिदि खालामो दहायनो देखायनाय बायदिखौ नै बिदि खालामनानै नै बिदि सिलबुयो आरो नै सिलबुयो आरो बिदि सिलबुनानै दस्रा कम्पानियाव हरो नै जाबखोनानै दोनजोब्बाय नै सिस्टेमाव सिलबुदों नै बे सिलबुजोबदों नै सिलबुजोब्बाय नै गासिबो सिलबुनानै दस्रा कम्पानियावहाय हरो आरो बुरजानो गारि गंसे मेचिनफ्रा लोगोफोर आङो बेखौ नायनानै लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय लोगोफोर सासे फार्स्ट टाइम बानायनायना एसे बोरैबा मोनो गोसोफ्राबो आरो एसे भुलफोर जादोंबा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर